बियो जोंनि थाखाय खोब लाजिथाव आरो दुखुनांथाव बे घटनाया माब्रै जादों मानो जादों जों बयबो बिनि थाखाय दायथ' लानांगोन रेसपन्सिबिलिटि लानांगोन जाहाथे हिन्जावसाफ्राबो सोरनिबा गोदै रावाव बा सोरनिबा नंखाय बाथ्रायावहाय बिथांमोना गोजावनानै गुबुन मानसिफोरजों बा गुबुन हारिनि मानसिफोरजों असिनाखि मानसिफोरजों बेबायदि लोगो जानाय बा रायलायनायनिफ्राय गोजानाव थानांगोन आरो जोंनि जायफोर दिनै सिनियर थाखोनि मानसिफोर समाजखौ ससाइटिखौ जायफोर लिड खालायग्रा दिनै न'खरखौ जायफोर गार्जेनफ्रा लिड खालायदों दिनै न'खराव मोजां मोनसे परिबेस लाबोनो थाखाय ससाइटि समाजाव मोजां मोनसे लाबोनो थाखाय दायथ' लानांगोन रेसपन्सिबिलिटिखौ लानांगोन आरो जाय मानसिफ्रा दिनै बारे बारे बेबायदि खालायदों खाबु लादों बै खाबु लाग्राफोरनिफ्राय जोंनि आइजोफोरा ट्राइबेल बा गुबुन गुबुन जायफोर हिन्जावसाफोर बिथांमोना गोजान जानो हानांगोन गोजान जानो हायाबा बिथांमोना बे सुबिदाखौ लाबाय थागोन बे सुबिदानि थाखायनो बिथांमोनहा होनायनि थाखायनो बिथांमोनहा गोरलैयै फुस्लायनो बोलो मोनो दा बेनि थाखायनो जायफोर दिनै बेबायदि घटना खालायग्रा बिथांमोननि केरेक्टार्सआवनो ब्लाडआवनो दंखायो दा बेनि थाखायनो जाय मानसिफ्रा बेबायदि घटनाखौ खालायनो बा नाजायो बा फुस्लायो बिथांमोनहा जुदि फ्रन्टआव फैबायबा मोगथाङाव फैबायबा हमनो मोनबायबा जिहेतु मैयाबो घटना जाखांनायनि उनाव हमनो मोनबाय बिथांमोनखौ रायजोनि गेजेराव अपेनै फासि होनांगौ अब्लासो जाय मानसिफ्रा दिनै बेबायदि खालायदों लासै लासै गैया खालायगोन आरो जोंनि गुबुन गुबुन माहारियारि आफादनि बा गुबुन गुबुन संगठननि दैदेनगिरिफ्रा गावबागाव लेभेलाव मोनसे एवारनेस लाबोनांगोन आरो बेनि गेजेरजोंसो नङाबा जोंनि गेजेरावहाय गोजोन बा सान्ति परिबेसा फैनाय नङा हिन्जावसाफ्रा बाहेरायाव ओंखारनो हानाय नङा दायो फुजा मेलानि बोथोर जाबाय थादों फुजा जादोंहाय गोबां जायगायावहायनो लक्ष्मी फुजा जादों दा बे लक्ष्मी फुजायावहाय जोंनि आइजो हिन्जावसाफ्रा माने न'आव माने फुजा जानायनि नामैनो माने जिहेतु हर गेजेर सेफा मानि थानो नाङा न'आव थाब फैनांगोन आरो जे गावनि मावनांगौ हाबा बेखौ मावनानै लानांगोन नङाबा बेबायदि सुबिदा लानाग्रा सुबुंफोर गोबां दङ बे सुबिदा लायोबा बिथांमोनहा बेबायदि सुबिदायावहाय चान्स मोनो सुबिदा मोनो बेनि थाखायनो आं गासै जोंनि हालामनि रायजो राजा आरो जाय माने ससाइटि समाजखौ दैदेनदों बिथांमोनखौबो रिकुवेस्ट खालायदों बयबो जाहाथे जों बयबो दायथ' लालायो आरो गाव गावनि सायाव मोनसे जोङो गोख्रों मोनसे फोथायना लानानै खामानि मावनो हायो अब्लानो जोङो बैफोरबादि माखासे जे रेप जानाय बा ड्राग्स निसा लानाय बायदि मुवानिफ्राय जोङो गोजान जानो हागोन नङाबा जोंखौ बेबायदि माखासे फुस्लायग्रा आरो जाय मानसिफ्रा दिनै सुबिदा लाग्रा बेफोर बिथांमोनहा जेब्लायबो फुस्लायनो थाखाय माने बरायनो थाखाय माखासे बेबायदि फुस्लायनानै खामानिखौ मावगोन क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बे घटनाखौ लानानै कन्डेनेसन खालायदों आरो जाय दुस्थिखारि आरो जाय रेप खालायग्रा आनवार हुसेन बडगावनि थागिबि बेखौ थाबैनो फासि होनांगौ आरो नङाबा बेखौ रायजोनि गेजेराव लाबोनानै जे रेपिस जाय सुबुङा बेखौ रायजोनि गेजेराव लाबोनानै फासि होनांगौ मानो होनबा बे घटनाया बारे बारे जोंनि ओनसोलाव जाबाय थादों दा बेनि थाखायनो जाय दुस्थ'खारि जाय सुबुङा बेबायदि उन्दै बैसोनि हिन्जावसाखौ जिनाहारि खालायबाय बेखौ सुबुंनि गेजेरावनो जोङो फासि होयोबा जाहाथे बेबायदि इयुनावहाय रावबो माने खालायनो हाया बेनि थाखाय जोङो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो दाबि दैखांदों क'क्राझार पुलिस प्रशासनखौ जों मिथिदों बिथाङा रावबो गैयै समाव बे हिन्जावसाखौ बाहेरायाव फुस्लायनानै लानानै थांनानै बेखौ गुबुन मोनसे जायगायाव रेप खालायहैदों बेनिफ्राय लगे लगे मिथिनानै बेखौ केस होनाय जादों आरो पुलिसा बेखौ हमनानै लायनानै दायो पुलिसनि आखायाव दङ दा बे घटनाखौ आरो इयुनावहाय बेबायदि माखासे घटनाफ्रा दाजाथों बा बेबायदि गाज्रि घटनाया जोंनि गेजेराव दाजाथों दा बेनि थाखायनो बिटिआर सरकार मानाव गेदेर प्रमद बर' सारा प्रशासनफोरखौ गोरा खालायगोन लोगोसे प्रशासन बिफाननिफ्राय बा डिसिनिफ्राय बेबायदि माखासे जे
ड्राग्स जाहोनानै बा निसा होनानै बेबायदि माखासे आइजोफोरखौ जिनाहारि खालायनाय बा बायदि बायदि गाज्रि लामाजों लानानै थांनाय बिनिफ्राय गोख्रों नोजोर होगोन दा जे घटनाया जानानै थांबाय बे घटनानि सायावहाय जोङो पुरा कन्डेनेसन खालायदों आरो जाय माने बेखौ खालायदों रेप खालायदों आनवार हुसेन बिथांखौ थाबैनो फासि होनांगौ आरो रायजोनि गेजेराव बेखौ लाबोनानै गेजेरावनो फासि होनांगौ जाहाथे इयुनावहाय बेबायदि आरो रेप खालायग्रा मानसि दा ओंखारथों পাখণ্ডই ৰেপ কৰিছে বহুত এনেকুৱা ঘটনা হৈ আছে কোকৰাঝাৰ বিভিন্ন জায়গাত কি ক'ব ছাত্ৰ সংগঠনৰ নেতা হিচাপে হয় আমি জানিব পাৰিছোঁ যোৱাকালি কোকৰাঝাৰ চহৰত এজনী জনজাতি ছোৱালীৰ ৰেপ হৈছে বুলি আমি জানিবলৈ পাইছোঁ আৰু বিভিন্ন সময়ত আমি চাবলৈ পাইছোঁ যে এই ছোৱালীবিলাকৰ ওপৰত মানে জঘন্যভাৱে যে ৰেপ হৈ আছে সেইটো আমি সাধু অসম আদিবাসী ছাত্ৰ সন্থা আশা ফালৰ পৰা আমি গৰিহণা জনাইছোঁ আৰু জিলা প্ৰশাসনক অতি শীঘ্ৰে দোষী কাৰায়ত্ব কৰি উচিত শাস্তি বিহাৰ কাৰণে আমি আশা ফালৰ পৰা আমি দাবী জনাইছোঁ আৰু অনাগত দিনবোৰত যাতে এনেকৈ পাখণ্ডই যে এনেকুৱা ধৰণৰ ঘটনা যাতে সংঘটিত কৰিব নোৱাৰে তাৰ বাবে আমি জিলা প্ৰশাসনৰ ওচৰত দাবী জনাইছোঁ আৰু উচিত শাস্তিৰ আমি দাবী উত্থাপন কৰিছোঁ